खुलुमहा जतोनो सिनि त्रिपुरा हानि तिनि ताखो ताइ फुरंनो आं तिनि फुरं तसांनि सालद्रियो आं खुलुमनि आखरो आं तिनि थै थांनाय आं ताखो बिजिमानिकनि बाता सायाव आनि बुं बिजिमानिक त्रिपुरा आं बो नुफुंसायानि बागै तिनि आं केराला द्रिया थाङै साम खालायो हलाय आनि बुफायौ बिजिमानिक खलायखो हलाय तिनि कोयम्बाटोर चेन्नाई जागा द्रियो साबरा पार्टी द्रिया ब्रो काम खाने खायो हलाय बोटिनि सुरु साप्ते सिम खाइया खाइब्रो बिनि लगे 12 जन टोटल ब्रो दै खायो ब्रो हलाय सि बिसिं द्रिया ताबो दिलो 10 जन टोटल ब्रो दङ आरो बाकी ब्रो yang काम खाने थाङै हलाय इरो जा तंनाय ब्रो 9-10 जन ब्रो ताबो बहुत थै थांखा हलाय थै थांने को द्रियो इ बरो रखनो तुइदुल नाय को करे बरो एमन अवस्था सा बुसे जानि जार काम द्रियो ब्रो बुसे दायित्व रइलो हलाय बो थै था बावनो सुरु नाय सुरु सनाय एमन जे नखन ब्रो अनेक ता इ कोरोनानि बिसिं द्रियो कोनो कामबो मानियो ब्रो जानानै लोंनानै अनेक समस्या ताबो साप्ताह गोसे रां 100 टाका रोजागो फुं ब्रो मात्र हलाय गुबाय तामाखै सानाय गय तमाय रां करे न थांनानै गोजन तो सिता रां फिसा करे एमन अवस्था ब्रो हलाय तिनि ब्रो प्लेन मानखौबो कोनो थांमानिया रां करे तिनि रेल टंखाना रेल बायखौ थांनो रां करे एमन अवस्था सालाय दङ हलाय बावनि उपाय तामांनाय बिजिमानिबो थै थांखा बावनि कोनो ताबो एमन हालदा अवस्था हलाय बावनो बागै ताबो बावनो तामाखै ब्रो न थांनाय बावनि न थांनानै बाय आं जिनि हानि हास्तिनि ब्रो तिनि लिडार रखनो पलिटिकल प्राय थांनाय समाज सेवा खालायनो रंनि मदद खालायो बावनो जाहाथे इद्रनि तिलाय थामालाय न पोसखलाय मालाय सबसे हामनाय खालाय आं खायखलाय बाखासङो आं जे ताबो खाय आं नंमाने केरालानि खाय नंमाने बारावनि अवस्था एमन हामया एरखन जरै दङ हलाय मालिक रगो तामाखायनि काम रोङा गावनो तामाखाय बरनो रोनाय एरकम अवस्था ति थैजाबाय बाक्साखौ जतसे आं कायसा थांनायनि स्पन्सर खालाय दिया एरकम अवस्था अनि दङ जे गोथैनि कायसा से बक्सदो रि फलानि बाय एरकम बक्स साइटब जात त अलरेडी खायजा हलाय आं बाटा ओंय आंबो थानाय मुसु कायसा हलाय कुनो आनि बाय कुनो महा करै आंबो आनि रां पैसा करै आं थांमिया ताबो इ जागानो थांखैबा आनि निजेसे पकेट बाय थांथाय इसोर जरानो एरकम अवस्था हलाय आं बिनि बागै इ बरो रक जाहाथे ब्रह्म नव पुस खालाय माहलाय ब्रह्म नव लाख माहलाय थांनाय हनै आं सावो आनि इसोरनो आं अनुरोध आं सानजागोन खुलुमा।